jotono belai hambai tei kulumka tini kaisa kok kecharmung jikon sakate press release maklaikha puilano tini holi din u holi ni enggo yang jotono no tipra basirokno ani khakka ham te chibaiya faro जों जत साइमनो हलि दिनो अब हिन्दुनि उत्सव जों जतनो तंथलायो सुरिलायो आबर बागै आं जतनो कइनाय जे हलि थुङै फानो जाते चिनि अरो बिसिंखला तांथु गाहाम गोनांख्लायै एन्जय खायथु आबनि बागै जतनो कइनाय जाते डिसिप्लिन खायै सिस्टेमेटिक खायै चिनि हलिनो पालायनो बागै आं जतनो कयो ते जतनो खाका हाम याफारो बनि लगे लगे तिनी काइसा कक चारमों जों जत साइमानो चिनी बाजेट सेशन ता चलै दंगो मियाफ्रो चिनी बाजेट इंगै थांखा ओ बाजेट बिसिंगो चिनी स्टेट गवर्नमेंट राज्य सरकार गोबांमा स्कीम ता प्रोजेक्ट जों घोषणा खायखा आबनो आं एसे सानामुसुगो स्पेशली चिनी तिप्रासा हामथायनि बागै ते एडिसि एरियानि बागै जों गोबांमा बाजेट नारखा Oro kaisa belai kene important chini especially buri rokni bagai chini buri rokni bagai जों oro budget narakha plai 52 crore 52 কোটি টাকা जों budget narakha aro 100 ta seated 100 seated girl hostel जों खायनो थाङै दंगो आमबासाव कासे खायजागनाय आमतली कासे खायजागनाय কৈলাসহর কল্যাণপুর अम्पी रैसाबारी साउथ पाहाड़पुर चम्पकनगर ते कदमतला अबायख्लै जों गार्ल हस्टेल जों तांनाय बनि बागै 52 crore जों बाजेट नारखा आरो प्राय 900 हइते 1000 बुरि रनो जों आरो सुजुग रिनाय अ बेलायखनो तिनि स्पेशल जों बुरि रनि बागै बेलायखनो गाहाम ताकैसा जों बेलायखनो खबर गाहाम चिनी तिप्रा हास्तेगो तिप्रा स्टेटो काइसा जों नेशनल ल यूनिवर्सिटी जों खायनाय आबो जों अलरेडी प्रोजेक्ट तरि खायखा चिनी आगरतला गानागा दिगो जों काइसा ताउ जागा नायतुक दंगो जागा मान खांखाय जों काइसा नेशनल ल यूनिवर्सिटी आबो जों खुलावनाय आबो जों 50 कोटी जों बाजेट नारखा बाजेट खायखा ताई बलायखनो तंथौमानि खास्रांमानि कक जों दैबो हायनो बेलायखनो स्पेशली चिनि तिप्रासानि दफानि बागै स्पेशली चिनि खेला खायनो स्पोर्टनि बागै जों काइसा निनि इम्पोर्टेन्ट काइसा चिनि स्पोर्ट न जों दैबो स्पेशल फुटबल भलिबल तै विभिन्न स्पोर्ट न जों डेभलप खायनो बागै जों काइसा प्रोजेक्ट तयारि खालायखा अब बेलायखनो तंथौमानि कक स्पेशली चिनि फुटबल नि बागै सिन्थेटिक फुटबल ग्राउंड जों खायनाय अब आधुनिक नि बागै आधुनिक सिस्टेम सिन्थेटिक फुटबल ग्राउंड अब जों नुगियाखौ जों तिप्रा खायनाय आबनि बागै जों प्लाय 20 कोटी रां बाजेट खायखा अब तीनटा जा खायजागनाय आबलाय खबर गाहाम जत्तो चिनि जे स्पोर्ट कम्प्लेक्स सिन्थेटिक स्पोर्ट प्लेग्राउंड अब चिनि तिप्रासा एरियाव खायजागनाय काइसा खायजागनाय बजार खायजागनाय चिनि खुमुलुंगो जों जत साइमानो चिनि खुमुलुंगो जों काइसा सिन्थेटिक फुटबल ग्राउंड जों खायना बागै जों अलरेडी बाजेट तयारि खायखा खुमुलुं काइसा खायजागनाय ते काइसा जों खवाइ पद्मा बिल पद्मबिल काइसा खायजागनाय ते काइसा जों किल्ला ओ तीनटा जागो किल्लाओ ओ तीनटा जागो जों सिन्थेटिक फुटबल ग्राउंड जों खायना बागै जों अलरेडी बाजेट प्लेस खायखा आबनि प्राय 20 कोटी बाजेट अब जों नारखा आबलाय चिनि बां गाहाम कक जों साइमानो जत्तनो चिनि तिप्रा हास्तेगो विशेष के चिनि तिप्रा सारक फुटबल जों 80% एबाव चिनि प्लेयार्स अदो तिप्रासा आबनो वान सवैनो जों फुटबल लन्टाइबो जों गथुक्ति साना बागै जों माखासे प्रोजेक्ट नारखा तैबो जों जतनो साइमानो चिनि थांनाय मासाव चिनि फाइनान्स मिनिस्टार चिनि बरगुमना जोग निर्मला सीतारामन बो काइसा घोषणा खायखा
abo जों World Bank হইতে जों रां नाहरनाय 1300 कोटी टाका 13 crore 1300 कोटी टाका बाजेट जों प्लेस लाइक बाजेट जों अति साखा abo जों रां मोननाय abo जों World Bank হইते जों रां नाजागनाय abo गोबां प्रजेक्ट दङ जागा जों जत DM ना जों साइरिखा जोंनि अब बेसेबा जोंनि तिप्रासारि दफानि बागै ओवरऑल डेवलपमेंटनि बागै जोंनि लामा न' नि जेकुनु इनफ्रास्ट्राक्चार डेवलप खालामनाय बागै जों 1300 कोटी टाका जों प्रजेक्ट खालाय दङ अब 5 बोसोरनि टारगेट 5 बोसोर बिसिंगो अब प्रजेक्ट अब कमप्लीटिंग नाय जों ताबो जत DM नो जों साखलाय दिखा जाहाथे विदिन 1 year आ प्रजेक्ट साबमिट खालायना बागै गाबा गायसिनि बेलायखौनो चिनि तिप्रासानि बागै अबनो पुइला आं जे सीमा मते अबनो पुइला जों अबाय प्रजेक्ट माखा अबाय रां माखा अबनो जों ठीक लायो जों जतन मिलि लायो जों एडिसी नन एडिसी स्पेशली एडिसी एरिया गो अब इनभेस्ट खायजोंनाय अब खरस खायजोंनाय 100% तिप्रासानि बागै जों खायनाय आबांगै अ प्रजेक्ट न जों वाइसफोरनो मायाखौ अबनो पुइला जोंनि इंडियन गवर्नमेंट हइते भारत सरकार हइते जोंनि नरेंद्र मोदी जी जों हामजागैब अब खायसे जों पैकेज रिखा तैबो जों साइबार जोंनि ताबक एकलव्य स्कुल जों अलरेडी जों मानजाक ताबक जों 16टा स्कुल अब काम चलाय दङ विदिन 1 year बा 2 years अब पाइ थांनाय अब नै प्रोजेक्ट बहायनो जों अलरेडी खालायखा 16टा एकलव्य स्कुल तब अंग्रानाय अब कयटा स्कुल अब अलरेडी चलाय दंखा जोंनि जों सरकार फाइबनि परेव जों कताल टोटल जों 18 माखा बनि परे जों ते कायनि बागै जों हाय बर' प्रस्ताब पाठका आं खागो जों 20टा तिप्राव एकलव्य स्कुल क्लक जांनाय तब अलरेडी जों सरकार फाइबनि परेव जों कताल 2टा खायखा तब अलरेडी चलाय दङ कासे किल्लाव अब अलरेडी रानिंयै दङ तेखाते इदानिं जों नालिसरा आम्बासाव जों क्लक रैखा उसां आंथां क्लक रैखा आरो भाइनो तब जों बट्टी शुरू खायनाय क्लास 6 हइते क्लास 12 जरा अब जों अ मास बिसिङावनो जों एडभार्टाइजमेन्ट दगै अब जों बट्टी खायजानाय आरो बाङै जों प्राय 374 crore अब जों बाजेट खायखा अब हायरे जों माङै बेलाखे गाहाम जोंनि बाङै हामख्रायनाय अब जत 100% अब तिप्रासा सुजुग मोननाय आरो बुरै चला अब बाय आं खाकाव जों प्राय 12,000 आं हिसाब खायनाय माने 12,000 स्टूडेंट बॉयज एंड गर्ल चला बुरै आरो जों सुजुग मोननाय तैबो जों हाय बेलायखौनो जोंनि मागै खबर गाहाम जों 30 कोटी टाका जों बाजेट प्लेस खालायखा बाजेट दारखा अब स्पेशली जोंनि एसटी बोर्डिंग हाउस जों साइमाना गोबां जोंनि एसटी बोर्डिंग हाउस बाक्सा हामिया दंगो अब जों रिपेयरिंग मा खालायनाय तै कतालबो खालायनाय जों अबायक्लाय जों टारगेट दारखा जों 30 कोटी रां स्पेशल जोंनि एसटी बोर्डिंग हाउस न तैबो गाहाम खालायनाय बागै बास कताल थांनाय तै बाक्सांखाय जों रिपेयरिंग खालायनाय रिनोवेशन खालायनाय गोबां जोंनि हस्टेलाव हामियाङै दङ अब जों लुखा अब जों स्पेशली एसटी नि बागै जों अ बाजेट सेसन जों रां नारखा 30 कोटी टाका जों रां नारखा जोंनि एसटी बोर्डिंग हाउस कताल खायना बागै तैबो जों लुखा दिनै स्पेशली जों साइमानाव जोंनि मुख्यमंत्री थांनाय 2-3 मास आगे कासे घोषणा खायमानि जों जोंनि खुमलुं खेरेंबार PSC हस्पिटाल न तैबो आपग्रेड खायनाय कतर खायनाय आबाङै आरो बाहाय जों 30 कोटी टाका जों बाजेट प्लेस लायखा जोंनि खुमलुं खेरेंबार हस्पिटाल न तैबो गाहाम खायनाय बाय कतर खायनाय बागै जों एडिसी गो आबाहाय जों बाजेट प्लेस लायखा आबो जों रां मोननाय आं खागाव जोंनि खुमलुं हस्पिटाल तैबो जों आरो सीट बारायनाय तै डक्टर गाहाम तबनाय तैबो इनफ्रास्ट्राक्चार डेभलप खायनाय गोबां जों खानाखा खुमलुंगो जोंनि कोनो मेसिन गाहाम करै जों आरो नैनो सिटी स्केन खायनायनि गरै एक्सरे मेसिन करै जों खानागो आबाङै आबानो तेस जों डेभलप खायनाय बागै जों वान सगैनो जोंनि केबिनेट जों सालायखा जों खेरेंबार हस्पिटालाव बाहाय खायनाय बाहाय गाहाम खायनाय आबो जों सालायहा ओ सालायमा बिसिं दैनो जों नियाफ्राव जोंनि बाजेट नारखा 30 कोटी टाका रां जों खेरेंबार हस्पिटाल मागै जों रां रिनाय तैबो बेलायखे कायसा जोंनि खबर गाहाम तैबो जों खुमलुंगो जों कायसा ड्राग
रिहेबिलिटेशन सेंटर जों खालायनाय जोंथ' साइमानाव जोंनि तिप्रासा रक दाबक बेलायखौ जों दुर्भाग्य गोबां जोंनि सिख्ला रक गोबां लामा करजाक ड्राग एडिक्ट गोबां मांगै दङ जों खानाखा खबर खारगा आबागै इसोर जों खुमलंगो जोंनि सेन्टार जोंनि खायसा एडिसिन हेडक्वार्टार आरो जों खायसा ड्राग रिहेबिलिटेशन सेन्टार खुलंना बागै जों आरो बाहायनो 1 कोटी रां जों बाजेट ना रखा आबो काम चलायनाय अबहाय गोबांमा जोंनि अब दङ आं जतन सालिया ते खायसे जों बेलायखे जोंनि दंथमानि खायसे खबर जोंनि आगोनि ओल्ड गभर्न हाउस आबानो बाहायदो जों ते डेभलप खायना बागै जों खायसा 40 कोटी रां जों आबो बाजेट ना रखा आबनो जों महाराजा वीरेंद्र किशोर माणिक्य म्यूजियम एंड कल्चर सेंटर अब जों खालायनाय अब आधुनिक डिजिटल खालायनाय जों अब जों सालायखा आबाद बागै जों अब गाहाम खालायनाय थप खालाय गासै जों म्यूजियम खालायनाय अब महाराष्ट्रनिबो मुंतै महाराजा वीरेंद्र किशोर माणिक्य म्यूजियम बरिबो मुंतै जों गासै म्यूजियम खालायजानाय तै आरो खायसा कल्चर सेंटर आबाद सालायजानाय आबांनि भानो जों साइमोन अब जों रां नांगौ अब जों बरिबां बाजेट जों 40 कोटी रां नारखा अमायके गोबांमा जों प्रोजेक्ट खाय दङ आं जतन सालिया जे जोंनि नांमानि स्पेशल जोंनि तिप्रासानि रिलेटेड जोंनि गंथाय बारानि रिलेटेड नां सायखांनाय गोबां बनि बादै गोबांमा जोंनि बाजेट दङ जों जोंनि एडिसि एरिया दै तिप्रासानि बागै जों जे बाजेट नारमानि आबादै आं दिनै साख्लायो आं खागागो जों अमाहायराव जों बाजेट मा हाख्लायो जों कोनो समायाव कोनो दिनाव जों अमाहायराव खोनायाखौ अबनो पहिला जोंनि बीजेपी आईपीएफडी सरकार फाइबनि परेबो जों अमाहाय प्रोजेक्ट मानो अमाहाय रां रक मानो आं खागागो 1-2 बोसोर गैयाफानो विदिन 2-3 years अबङै थानाय गासै प्रोजेक्ट साक्सेस खायनो हाखाय टाइम नांगौ 1-2 बोसोर पाइया जोंनि 1300 कोटी टाका जों बारो साका अब विदिन 5 years अमा पाइरनाय गासै प्रोजेक्ट हायनो खराके सामख्लायनाया आबाङै जों साइमानाव तरक खाय जों आगावै दङ ते गोबां मानसिनि इनफ्रास्ट्राक्चार डेभलपमेन्ट जोंनि स्पोर्ट डेभलपमेन्ट हेल्थ बागै शिक्षानि बागै आबाराव जों ताबक तुल खाय दङ आं खागाबो जोंनि बराव बेनिफिट मोननाय बनिबा आं दिनै अमो साख्लाय मोसो दिन ताक्लायनि बाजेट 2022 नि बाजेट आबो बेलायखनो स्पेशली जोंनि तिप्रासानि बागै बेलायखे गाहाम आबनो जों ठीक खालाय जों जत्त मिलायै जों खाबाक्सा याकबाक्सा खालाय जों आबनो जाते ओ डेभलपमेन्ट दंमोन जों जाते जों केवल बादा खालायाखै जों जत कपारेट खालायगै प्रेसिडेन्ट तिप्रासा नां कयनाय जों जेकुनु सामां जों जेरै शान्ति करि हिंखाय एरियायाव पिस करि हिंखाय जों अब दिन्थिनि प्रोजेक्ट जे जों प्लान खायदोंमोन अब साक्सेस जानाय जों अब दिन विदिन द टाइम बाउन्ड जों अब प्रोजेक्ट कमप्लिट खायनांगौ अब आं कयनाय जत्तनो जों सिख्लारनो जों दफान बरनो जों डेभलपमेन्ट खायनो थांथानिगौ केवल ताके बेंदि जों जत्तनो अब बेनिफिट दिंनाय नि स्पोर्ट कमप्लेक्स हन्दी हॉस्पिटल हन्दी हॉस्टेल हन्दी अब बेबा तिप्रासानि बागैसे अब दरिसे जों दरि टाइम मते जों काम खायमिया हंखाय अब जोंनि प्रोजेक्ट साक्सेस यांनाय अब आं जत्तनो कयनाय फारि जों जत्तनो जे डेभलपमेन्ट मा जागो उन्नति मा उन्ना थां जागो केवल बारा ताखायदि जों जत्तनो कथालायै जों कपरेट खालायै जों ओ जोंनि कामनो जों साक्सेस खायनाय हामबाय खुलुमबाय।